खुलुमबाय लोगोफोर आं आंनि जिरि ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय दा आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ जागोन बियो दा नों माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला निमाहा होनांगोन नोंथांमोनहा दा बे ब्लग भिडिअनि कन्टेन्टआनो जाहैबाय पिकनिक जानायनि जागोन लोगोफोर दा पिकनिकआ जाहैबाय जोंनि जेसेबां माने फिल्म आर्टिस्टफोर दङ माने गासिबो गैजोबा आरो दा जाय थाङो माने बिसोरखौ नुनो मोनगोन नोंथांमोनहा दा फिल्म आर्टिस्टफोरा सोर फैयो आंबोथ' मिन्थिया दा थांनानैसो नुहैगोन आरोना लोगोफोर दा नायबानो जाबाय आङो नोंसिनो जेसेबां हायो एसेबां माने फिल्मनि आर्टिस्टफोरखौ आं खिन्थानो नाजागोन दा भिडिअआव नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो र' दसे आंहा माने मेकआप कमप्लिट जायाखै नालाय दा बेखौहाय आङो मेकआप खालामसिगोन आरो लोगोफोर दसे नायबानो जाबाय आंनि मेकआप लाइनखौ दा आं लोगोफोर मेकआप खालामसिगोन दा मेकआप खालामनायनि सिगांहाय आङो फंबाय मेकआपमेनखौहाय आङो इन्ट्रडाक्सन होग्रोनो नागिरदों दा केमेरायाव एसे देखायगोन आङो फंबायनि मुङानो जाहैबाय मिथिसार नार्जारि फंबाया मेकआपमेन नोंथांमोनहाबो नांगौबा लेंहरनो हागोन दा आं बेखौहाय देखायसिगोन आरोखि ना फैदो सार खुलुमबाय लोगोफोर बेनो फंबाया दा फंबायखौ मेकआपमेन जेनेबा सोरबा शुटिंफोराव एलबामफोराव मेकआप नांगौबाहाय लेंहरनो हागोन आङो दिनैहाय आब'खौ मेकआप खालामसिगोन पिकनिक स्पटआव थांनो थाखाय आब'नि इउटुब चेनेलखौ बयबो लोगोफ्रा सापर्ट खालामलायबानो जाबाय एसेनोसै दा खालामसिगोन जोंहा दे थुदो नायबाय थादो लोगोफोर जोंनि मेकआप खालामनायखौ माबायदि ओमफ्राय कमेन्टआव बुंहरबानो I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all. आंनि मेकआपआ कमप्लिट जाबाय ओरैनो माने जास्ट सिम्पोल मेकआप खालामदों आरोना बाराथ' माने शुटिंबो नङा जाहैबाय ओरैनो पिकनिकआवसो थांगोन नालाय ओरैनो सिम्पोल मेकआप खालामबाय आरो दा जोंनि माबा सासे आदा जोंखौ लांफैगोन बियो माने सफैबायानो बङाइगावआवहाय जोंखौ बियो पिकआप खालामसिगोन आरो बिथांखौ दा माने नुनो मोनसिगोन बिथाङाबो जाहैबाय फिल्म आर्टिस्ट दाहाय बिथांखौहाय आङो देखायसिगोन आरोना नोंथांमोना दसे नेथ'बानो जाबाय आरोना दे आदाया सफैबाय जोंखौ लांफागोना ओमफ्राय दा बिथाङानो जाहैबाय बिनय ब्रह्म आदा दा फिल्मावबो दङ ओमफ्राय फिल्मा जाहैबाय फेसबुकनि सैनाय फिल्माव दङ बिथाङा जाहैबाय बेखौथ' मा बुंबावनो रला जाहैबाय बेना नोंथांमोना जेब्ला माने फिल्माथ' रिलिज जाखाबाय इउटुबाव जेब्ला हगारो होमबा बिथांखौ नुनो मोनसिगोन आरोना बिथाङा एसे नेगेटिभ रलावसो दं आरोना नोंथांमोनहा माने आं दा खिथाथ'ला बारा लेट खालामला थांसै थुदो नोंथांमोनाव नायबाय थादो नै जों दा सापागुरि मोनबाय आरो बै नुहुरनायानो जाहैबाय सिगनेट पार्क मेगना दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा थांगासिनो जोङो आरो थाङै कारिगाव मोनफैबाय कारिगावनि टार्निं लाबाय कारिगाव जों दसे बर' आइजोफोरा जोंना कमला फानो बिसिनिफ्राय जों कमला बायसिगोन नै जोंना आदाजों आरो मादैजों आलु हागासिनो दङ आलु हानायाव बिथांमोनहा बिराद गोसो होथारदों आरोना नै जोंहा जाहैबाय आदै फिल्म आर्टिस्ट निर्मल बसुमतारी बेखौथ' गोबां माने बिथांखौथ' गोबां फिल्मावहाय नुखांबाय जानांगौ नोंथांमोनहा ओमफ्राय दे आरो दंबावो माखासे आर्टिस्टफोरखौ माने दाहाय देखायबावसिगोन आरोखि ना औ दे जोंहा नै लोगोखौथ' सिनायखायो जाहैबाय समायना बसुमतारी बेस्ट फ्रेन्ड आंनि बिथांखौथ' माने गोबां फिल्माव नुखांबाय जानांगौ नोंथांमोनहा फाग्लिखौथ' नायखांबाय जानांगौ ना नोंस्रा फाग्लि हौवा सासेखौनो सिख'दों ओमफ्राय लास्टआव नङासो मोनो आंहा गैया थैनाङो गावहा बेमारि गोनांखा ओमफ्राय बेमारि गोनांनाव गोसोबाय
खालामनो खाहानियानो बिदिनो थाबाना ओमफ्राय लास्टाव ना आंहासो जा गोसथि आंहासो मोनो आरोना नोंथांमोना नायखाबाय जानांगौ आरोखि ना थ'दो आरो बिदिब्ला माखासे पिकनिक जानो फैदों रायजोफोर ज' आर्टिस्टफोर बोराय बुरै सेंग्रा सिख्ला ज'नो दा नुबावगोन रायजोफोर Happy New Year! देग्लाय माने 2021 नाव जोंनि हल माने जोंनि बर' फिल्म मिडियाजों लोब्बा थानाय जेसेबां आर्टिस्ट दं नांथाबबाय थानाय बिनि थाखाय गोदान बोसोरनि बे 2001 आव वेल विश थाहैबाय जेन साक्सेस जायो मोजाङै थाङो आरो 2020 आवथ' एसे माबा जानानै थाबाय जेन 2001 आव मोजां जायो आरो बिनि उनाव फैगौ बोसोराव साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन आरो बर' माबाया बर' फिल्म इन्डास्ट्रिजों लोब्बा थानाय मानसिफोरनि थाखाय इन फिउचारा बिराद ब्राइट आरो इन नियार फिउचाराव बिराद ब्राइट मानो मोना खुलुमबाय बयखौबो गोदान बोसोरनि कंग्रेचुलेसन हेपि निउ इयारनि थाखाय जोङो दा बाहाय आयोजन खालामदों गोदान बोसोरनि जोंनि आर्टिस्ट एस'सिएशननि थरफै बेखौ गोनांथि साननानै जोङो गोदान बोसोरखौ मानिनांगौ आरो बयबो गाजा गोमजायै फैनांगौ जोंनि आर्टिस्ट जत' माने जोंनि आर्टिस्ट दङ अल टु अल फैनांगौ दा बे रंजानायावबो मोनसे जोंनि मोनसे फेस्टिभेल बे रंजानायखौ नागारनो नाङा जेरोखोम जोङो आर्टिस्टआव फिल्म फट' भिडिअ'आव जेरोखोम जोङो फिल्म बानायो हिर' बा एक्टर एक्ट्रिस जायो एक्टिं खालामो एक्टिभेट खालामो दा बेबादि हिसाबै जोंहा दिनै अल टु अल माने आर्टिस्टफोरखौ खावलायनाय जादों बेनिखायनो 2021नि गोदान बोसोर जोङो गावजों गाव गेट टुगेदार बायदि नुजालायनानै रायथिलायनानै जोङो मोनसे नै बाहाय रंजानायनि मोनसे फांसन लादों गौरां दैमा सेराव दा बिथांमोनहा नुजाफैनायनि थाखाय जोबोद रोजा साबायखर बेखौनो आङो बुंथिनानै गोजोननाय मोनबाय आरो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों 2021 बयनिबो गाहाम हामलायनाय थाबाय गोदान बोसोराव जाहाथे बयबो बर' आर्टिस्टफोरनि थाखाय जिउआव गोजोननाय थालांथों आं बेखौनो आसा खालामनानै दिनै गोजोननाय थाबाय आसाम मानगोनां जोंनि क'क्राझार जिल्ला आर्टिस्ट एस'सिएशननि जि पिकनिक बे पिकनिकआव नुजाफैनाय जोंनि माखासे आर्टिस्ट एस'सिएशननि सोद्रोमा लोगो नोंथांमोन दिनैनि बे 2021नि जि पिकनिक आयोजन खालामदों क'क्राझार जिल्ला आर्टिस्ट एस'सिएशना बे आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोंनि एस'सिएशननि सोद्रोमा माखासे मानसिफ्रा माने दिनै बेवहाय जयैनो फैलायलायनानै जोंनि बारग'लांनाय दिनफोराव जों मा मावबोखो बे साफ्रोमबो मोनफ्रोमबो माने ओंथिफोरखौ आरो मावनायनि जिथु उदाहरनफोरखौ जों होलायलायनायनि दिनै जों मोनसे बे मौसम लाबोदों बे 2021नि दिनै 9 जानुवारि खालि दा ओंखायनो जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा फैनानै बेवहाय गाव गावनि मावनानै थांनाय जि खामानिनि ओंथिफोर बे ओंथिफोरखौ फोरमायफैगोन ओंखायनो आङो साफ्रोमबो जोंनि आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै आङो बिथांमोनखौ खावलायदों गावबो साफ्रोमबो माने गाव गावनि ओंथिफोरखौ गाव फोरमायलायनानै लाफैलायो आं बेखौनो खावलायबाय लोगोसे आं बेजोंनो दिनैनि सुंद' आंनि बिबुंथिखौ आं बेनो दे खुलुमबाय गोदान बोसोरनि बयखौबो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय थाबाय दा जोंनि आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय पिकनिक फिसा जानो नागिरदों एसे दा फैलायजोब्बाय दसे उनावनो आराम्भ जासिगोन बेनोसै आरो गोजोन्थों थेंक इउ गोरबोनि हेपि निउ इयार
नै जोंहा जिरायनानै जागोन जायगाखौहाय साजायगासिनो आरो दैफोरखौहाय टेबोलाव रेडि खालामबाय। बिथांमोन एबा हिनजाव बादि नुयो हिनजाव बादि जाबासो मेथावखौ रोङो जाहैदों देलायनायखौ बिथाङा मिथिसार बसुमतारी बैलाय हनै औ आरो दिनैनि बे मामोनलाय 9 जानुवारियाव जोंनि बे बर' फिल्मजों लोब्बा थानाय बयनिबो ज' गेदारिं पिकनिक पार्टियाव दिनैनि बे जागायजेननायखौ आं खावलायनायलाय आं नै अमा बेदर जानानै खालामनाय जाबाय आरो जागायजेनबाय रंजानो दे बुंथारो सानसे थाला रंजागोन हरसे थाला मोसागोन जों दिनै बोसोर गोदाननि गोसो गोथार लानानै रंजागोन जे सानसे थाला रंजागोन हरसे थाला मोसागोन जों दिनै बोसोर गोदाननि गोसो गोथार लानानै रंजागोन जे मोसानो गोरोङा मोसाफैगासिनो दङ आमेरिका जा मोसानो गोरोंखाना नायदो आमेरिकानि मोसानायखौ माबायदि मोसायो बादल' बादल' मोसायो दा नायदो गोसो गोथार लानानै रंजागोन जे सानसे थाला रंजागोन हरसे थाला मोसागोन जों दिनै बोसोर गोदाननि गोसो गोथार लानानै रंजागोन जे जोंना आनैमोनहा संनायनि लाहार फाहार खालामजेनबाय ओरैबायदि गोथाव संखायोनो आरो दा गोथाङै जागोन बेखौ गोथाङै हेल्थनि मोजां बुस्थु बियो हेल्थनि थाखाय मोजां बुस्थु लावमोन ना लाव बिराद बरिया जायो गोथाङै जानांगौ देहानि मोजां मानसिफ्रा खालि ओंख्रिल' जायोना ओंख्रिजोंल' जानाया माबा नङा आरो लावनि गोनांथि नङा खिन्थु लावखौ ओरैनो गोथाङै जानो हायोबा देहानि थाखाय बांसिन मोजां मानसिफ्रा होनो मोदोम सायो माबा सायो बे नंखाय बे जानो हाया खिन्थु लावखौ गोथाङै जानो हायोबा बहुद
प्रब्लेम सल्भ जायो बेखौ खोन्थाजोबनो हानाय नंला आङो उनाव खोन्थाबाय थासिगोन धन्यबाद धन्यबाद बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय बबे जायगानिफ्राय गौरां भारा मोसाखां मोसाखां मिथुन चक्रबर्ती बिथाङा मोसाजेनलायबाय जायगा हमनो हागोन मिथुन चक्रबर्ती बिथाङा नै क्लास 8 निफ्राय गोसोथोदों थाथुर माथुर 1976 आव हाबा लानाय जादों जाम पिए आंखों पे जाम पिए आंसू बशाम पिए है वही जाम पिए आंखों पे जाम पिए आंसू बशाम पिए है वही नै बेयो जाहैबाय आब' भानु नोंथांमोनहा बे आब'खौहाय फिल्मफोराव नुबाय जानांगौ माबायदि मोनदों आं जिन्दगियाव मोनजाफेराखैमोन लाव खाजि दिनै जानोसै जायोबा महरा गोलाव जायो लावखौ जानांगौ गोलाव जायानो सिना साबा जायो नामानो नै जोंना आदै मादै आरो आदामना ओंखाम जाबाय बयबो जाजोब्बाय आरो दा बिदिनो दसे थानानै थांलायसिगोन जोंहा दा पिकनिक जानाया जोब्बाय जोबनायावहाय डिजेवाला बाबुखौ एसे देखायनाय जाबाय दामनायखौ दसे नायदो नोंथांमोनहा दा बयहाबो थांनायनि हाखु दाखु जाबाय एसे मोनाब्लिबाय दा बयहाबो गाव गावबागाव गारियाव गाखोहैबाय दानिया फोजोबनाय जाबाय बाय बाय हाय लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय आंनि चेनेला गोदान नोंथांमोनहा अननानै सापर्ट खालामबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब शेयार लाइक खालामनानै हो आरो बेल आइकनखौहाय थुनानै होनानै होबानो जाबाय आरोना दिनै बिदिब्ला दोनथ'नोसै नोंथांमोनखौहाय गुबुन नेक्स्ट मोनसे भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन बाय बाय